बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव टप 10 मासि मोननाय फरायसाफोरखौ दिनै उदालगुरि जिल्ला एबसुआ बरायदों। उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों जिल्लानि सिङाव बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिकआव टप 10 मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान होनानै बरायदों। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारिया। बरायनाय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ। उदालगुरि जिल्लानि फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियावनो मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारि, लहित चन्द्र बर', बिबारी बर' आरो जिल्लानि गंफ्रोमबो फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोराबो बाहागो लायो। खौरांगिरिनि सिङाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारि आरो डक्टर अजित बर'आ फरायसाफोरखौ थांखिनानै मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिन्थिना लानाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर' बिजोङाव फरायनानै HSLC आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय आरो बेनिनो मादाव मोनफ्रोमबो बोसोराव जोङो 10थि मासि आवग्रिनो हानाय बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लाबोदों आरो दिनै जोङो खाग्राबारि बे जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारावहाय जोङो जिल्लानि मादावनो बर' बिजोंनिफ्राय 10थि मासि आवग्रिनो हानाय 10सा फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों आरो जों खोब गोजोननाय मोनदों। दिनै जोंनि बर' बिजोंनिफ्रायबो जे गोबां माने जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा माने सेथि मासि जों आवग्रिनो हादों आरो बिनिनो मादाव ओमफ्राय उदालगुरिनिफ्राय गासै 3,118 फरायसुला फरायसुलि बिथांमोना देग्लाय बोसोराव HSLC आनजादखौ एपियार खालामदोंमोन। बिनिनो प्राय 2,245 स्टुडेन्टआ माने पास आउट जादों। थांनाय बोसोराव जोंहा प्राय पास पार्सेन्टेज हिसाबै 57% दङमोन, खिन्थु देग्लाय जोङो जथेस्थखिनि इमप्रुभ जादों। फार्स्ट डिभिजन मोननायाबो देग्लाय बारायदों 452। थांनाय बोसोराव जोङो माने 287 बिदि माने फार्स्ट डिभिजन मोन्दों, खिन्थु देग्लाय जोङो 452 जोंनि फरायसुला फरायसुलिया फार्स्ट डिभिजनाव पास खालामदों आरो जोंनि पास पार्सेन्टेजआबो 57निफ्राय देग्लाय 72%आव जोङो फैनो हादों बर' मिडियामनिफ्राय। गतिके बेयाव माने जोंनि फोरोंगिरि बिथांमोननि जथेस्थखिनि नाजानाय थाबाय, जोंनि गार्जेनफोरनि नाजानाय थाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो मोनफ्रोमबो गामि गांखनाव थांनानै फरायसालिफोराव थांनानै जों एवेयारनेस प्रग्राम लादोंमोन आरो बेफोरनिबो फिथाइ हिसाबै आरो जों जिखिनि एवेयारनेस प्रग्राम लाबाय बेखौनो माने फल' आप खालामनानै गार्जेन, टिचार आरो स्टुडेन्ट बिथांमोना मोजां माने बिथांमोना हाबाफारि लादों, फरायदों मोजाङै फरायसाफ्रा आरो बेबायदिनो दिनै एसेब्लाबो थांनाय समफोरनिख्रुइ एसेबाबो इमप्रुभ जादों उदालगुरियावबो फरायनायनि जि मानदण्ड बेफोरबो। दा आसा खालामदों देग्लाय आरोबाव जोङो माने 10सा फरायसाफोरखौ जों बरायबाय आरो बियो फैबाय थानाय जिथु दा क्लास 9 आरो 10नि स्टुडेन्टफोरखौ जों लाफानानै दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ लादों। बिथांमोन जायफ्रा दिनै बाहागो लाफैबाय निस्सय बिथांमोननि अन्तराव गोसोआव माबा मोनसेबाबो इन्सपिरेसन मोनदों आरो बिथांमोननि गेजेरनिफ्राय फैगोन बोसोराव आक'बार आरो उदालगुरिया साबसिन जों रिजाल्ट खालामनो हागोन बेखौ जों मिजिं थिदों आरो बेखौ साबसिन रिजाल्ट खालामलांनो थाखाय जिल्ला आफादनिफ्राय जिखिनि एफर्ट माने खामानि मावनांगौ बेखौ मावगोन। थांनाय समाव जेरै जोङो माने एवेयारनेस प्रग्रामफोर लाबाय, थिग बेबायदिनो आरोबाव एसे इमप्रुभड माने एवेयारनेस प्रग्राम जों लानो नाजागोन। जेराव जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो दायो अल अभार आसामनियाव जुदि नायोब्ला फ्राय माने एकदम लास्ट पार्टथिं जोङो थांनानै दोङो दासिमहालागैबो। बर' बिजोंनि बेलायाव एसे माने इमप्रुभ जादोंब्लाबो अभारअल जों डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो नायोब्ला जथेस्थखिनि गाहायाव जों दाबो दोङो। दा बेखाय जों बेखौ एसे आरो गोजौआव जों लाबोनो आरो हानायसेबाङाव सेथि मासियाव जोङो अभारअल डिस्ट्रिक्ट हिसाबै लाबोनो जों नाजागोन आरो बेनि थाखाय जिखिनि हाबाफारिफोर लानांगौ जों बेखौ माने एसे इनार स्टाडि खालामनानै बेयावहाय जोंहा मावनो गोनां मा थालांखो, फरायसाफोरा आरोबाव गावनि माने एसे मोजां रिजाल्ट खालामनो थाखाय आरो मा लेकिंस दंबावो बेफोर गासैखौ एसे स्टाडि खालामबावनानै जोङो फैबाय थानाय समाव हाबाफारिफोर लानानै उदालगुरि जिल्ला हिसाबैबो माने जोङो आसामनि मादावनो सबसे माने टप माने पजिशनाव फैनो नाजागोन। जोङो बेखौ एसे माने गोसोफोरादों, बोलोफोरादों
दा बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो जोंनि फरायसुला फरायसुलिनि हेफाजाब आरो मदद नांगोन, गार्जेनफोरनि मदद नांगोन, फोरोंगिरि बिथांमोननि दिथागिरि बिथांमोननि जोंनो मदद नांगोन। आसा खालामदों बिथांमोन बयनिबो कपारेसनखौ फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफोरनि इयुनखौ मोजां खालामनायाव कपारेसनखौ मोनलांगोन आं बेखौ मिजिंथिदों। बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। बिथांमोनहा दिनै फरायसाफोरनि देरहासार जानायाव रंजादों, जोंबो रंजादों। खोब थुलुंगाथाव मोनसे थासारि। जाय बिथांमोनहा पास जाबाय बिथांमोनखौ जोङो मोजां रोखोमनि गाइडेन्स होनांगौ। खायफा फरायसाफ्रा सम ओरैबायदि जायो, आं मा फरायगोन, आं मा साख्रि मावगोन, बे रोखोमनि कनफिउजन जायो। जाहाथे बे रोखोमनि कनफिउजना जाया बेनि थाखाय जोङो बयबो गोरों गोरा सुबुं, फोरोंगिरि, बिमा बिफा, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, गासिबो माहारियारि आफादफ्रा खामानि मावनांगोन। आरो जाय बिथांमोनहा फेल जादों बिथांमोनखौ आं खावलायगोन, फेल जानाया जोबथा नङा। फेल जानायनि थाखाय नोङो रुम सिङाव गाबनानै थायोब्ला, नोङो गावखौनो आइसोलेटेड फिल खालामोब्ला, सुइसाइड खालामोब्ला, ड्राग एडिक्टेड जायोब्ला बे सलुसन नङा। एपिजे आब्दुल कालामाबो पाइलट जानायनि मोनसे सिमां दंमोन, नाथाय एयार फर्सनि सेलेक्सनाव बिथाङा फेल जादों। बिनिफ्राय बिथाङा मोनसे चेलेन्ज लानानै दिनै स्पेस साइन्टिस्ट जानो हाबाय। बेनिखायनो आङो फरायसाफोरखौ खावलायगोन, फोरोंगिरिनि बाथ्राफोरखौ खोनासं, बिमा बिफानि बाथ्राफोरखौ खोनासं, गावनि थांखियाव गोसो होथाब। बे बुहुमाव मोजां खामानि मावनो हायैनि जेबो सोंलु फैया। जोंनि आखायाव गोबां रोखोमनि मोजां गोहोफोर दङ। जोंनि मेलेमाव, जोंनि खुगायाव, जोंनि खोमायाव, जोंनि मेगनाव गोहो दङ। बे गोहोखौ जों मोजां खामानियाव जोङो बाहायनांगौ। गावखौ मोजां मोननो सोलोंनांगौ आरो गावखौ सिनायनो सोलोंनांगौ। अब्लानो देरहासार जालांगोन। जिउआवथ' गोबां रोखोमनि जेंनाफोर फैखायो। दिनै जोङो नुदों जोंनि ससियेल मेडियानि गेजेरजों, खौरां बिलाइनि गेजेरजों उन्दै गथ'फ्रा ड्राग एडिक्टेड जानायखौ जों नुदों, जोबोरै दुखुनांथाव। सुइसाइड जानायखौबो जों नुदों, जोबोरै दुखुनांथाव। नाथाय भगवत गीताया बुंदों, लिभ दा लाइफ टु दा फुलेस्ट। जेब्लासिम नोङो थांनानै थागोन अब्लासिम नोङो थांनानै था। रावबो गावनि जिउखौ गेजेर ससेयाव अना खानायै फोजोबनाङा, बेखौ रावबो लुबैया, रावबो मिजिंथिया। बिमा बिफाहा बयहाबो मिजिं दङ, फोरोंगिरिफोरा बयहाबो मिजिं दङ। बेनिखायनो आङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायगोन, गोसो होथाबनानै गाज्रि लोगोनिफ्राय गोजानाव था, गोसो होथाबनानै गावनि फरायनायखौ फराय, गाज्रि थासारिनिफ्राय गोजानाव था, माब्लाबाबो गोसो बायनाङा। बिटिआर सरकारनि मानगोनां CM बिथां प्रमद बर' सारा आंखौ दिल्लीयाव दैथायहरदोंमोन सप्तासेनि थाखाय। सप्तासेयाव आङो दिल्लीयाव थांनानै दिल्लीनि सोरखारि स्कुलफोरखौ आङो बेरायहैदों। बैनि फरायसाफोरजों आं मोगा मोगि जादों। बिसोरनाव आङो सोंदों, फरायसाफ्रा माब्लाबा गोसो बायो नामा? नाथाय फरायसाफ्रा बुंदों, सार, गोसो बायनांगौनि जेबो सोंलु फैया, जोंनि गोसोआव माब्लाबाबो लोरबांथि फैया। दिल्लीनि फरायसाफ्रा जुदि बे रोखोमनि बाथ्राखौ बुंनो हायोब्ला जोंनियाबो बुंनो हानांसिगोन। दिनै जोंनि फरायसाफोरनि रिजाल्टआ जेसेबां मोजां जानांगौमोन जायाखै, बेनि थाखाय दुखु मोननाङा बा जोंबो दुखु होआ। दिनै गाज्रि जादों, गाबोन मोजां जागोन, गाबोन मोजां जागोन, अखानायै आरो साबसिन जाबावगोन। दा बे रोखोमनि आरो जोंनि जिउआनोथ' बेनोसैना, जोङो मोजां खामानि मावनानै जोङो देरहासार जानांगौ, जों मोजां मानसि जानांगौ। साख्रिनिबो आंखाल गैया। आरो लेखा फरायनायादि साख्रिल' मावनांगौ बेबो नङा। लेखा फरायनानै नोङो मोजां बिजनेस मावनो हायो, आबाद मावनो हायो। दैदेनगिरिनि जोंहा आंखाल, दैदेनगिरि जोंनो नांगौ। स' लेखा फरायनानै दैदेनगिरि जानो हायो। बेनिखायनो आन्दायनाङा, आन्दायालासेनो गावनि थांखियाव फकास खालाम आरो आवगायलां, बेखौनो आं बुंगोन। दिनै जों नुबाय माने सासे गथ'आ जौगासारनो थाखाय बर' बिजोङाव फरायनानैबो डक्टर जादों, इन्जिनियार जादों। नाथाय जोङो बुंनांगोन, सैथो खोथाखौ जों बुंनांगोन, बिमा बिफाया दानि जुगाव बिराद सांग्रांसै। बिमा बिफानि नोजोराव मोजां स्कुल नङा, माने बर' मिडियामनि स्कुल दङ, बेयाव फोरोंगिरिबो गैया, फोरोंगिरिनि आंखाल, कुवालिटि इनफ्रास्ट्राक्चारनि आंखाल। बेनिखायनो बैबादि फरायसालियाव निस्सय गाव गावनि गथ' गथायखौ फोरोंनो एसे गोनो गोथो जागोन। आंनि खावलायनाया बेल' जे सोरखारा बर' मिडियामनि मोनसे मडेल स्कुल गायसननांगौ। मडेल स्कुल गायसननो हायोब्ला जेरावनाखि कुवालिटि इनफ्रास्ट्राक्चार, जेरावनाखि डिसिप्लिन,
जेरावनाखि क्वालिटि मेनेजमेन्ट थागोन बैबायदि फरायसालियाव साफ्रोमबो बिमा बिफाया गाव गावनि गथ' गथायखौ फोरोंगोन एडमिसन होगोन मेडियामनि खुनु बेयाव खोथा फैया मेडियामा जेखियानो जाया मानो बर'ब्लाबो जों दिनै नुदों बिराद मोजां मोजां मानसि जादों जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियाव बर' मिडियामजों फरायनानै साइन्टिस्ट जाहैदों गोजोन्थों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि मादाव HSLC आनजादाव 10थि मासि आवग्रिनानै फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों दा बे हाबाफारिनि गेजेरजों बर' मिडियाम फरायनाय फरायसाफोरखौ इन्सपिरेसन बिथांमोनखौ एनकारेज खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों दा बे हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा हिसाबै 2006 मायथाइनिफ्रायनो लाबोबाय थानाय जादों दिनैबो उदालगुरि जिल्लाया बेखौ हाबाफारिखौ लादों जोङो लुबैयो बर' बिजोंनिफ्रायबो डक्टर फरायनो हाथों इन्जिनियार फरायनो हाथों बर' बिजोंनिफ्राय फरायनानैबो IAS IPS EPS HCS जानो हाथों बे जोंनि हास्थायनाय आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जि जिउ राहा दानायनि जि लामाफोर दङ दा बेफोराव जोंनि बर' फरायसाफोराबो बर' बिजोंनि फरायसाफोराबो जाफुंसार जानो हायो दा बेखौ एनकारेज खालामनो आरो थुलुंगा होनो थाखाय बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों जों नुबाय थायो आसाम सरकारा बा दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद लोगोसे बर' थुनलाइ आफादा गोख्रों नाजादोंब्लाबो हेंथा होबोदोंब्लाबो नाथाय बे बर' बिजोङाव दिनै क्लास 6 आरो 12 थाखोआव जिथु इंराजि रावखौ सोसननायनि जि थांखि लाबाय थादों बे बेलायाव दिनै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो जेब्ला गभर्नमेन्टनिफ्राय बुंनाय जादोंमोन थाखो 3निफ्राय बिगियान आरो सानखान्थि बेखौ इंराजि फोरोंनो गभर्नमेन्टआ जेब्ला थांखि लानायनि बाथ्रा फोसावदोंमोन बै समनिफ्राय जोङो जुजिबोगासिनो दङ जोङो बर' मिडियाम फरायसालिया आवगोलाव बा गोदोनिफ्राय जेरैबायदि सोलिबोगासिनो दङ बेबायदिनो सोलिनांगौ जोङो बर' बिजोंजोंनो फरायगोन दा बिनि उनाव माखासे सम थांबाय नाथाय दाख्लैबावै जि गोदान सेसन जागायबाय बे समाव बिजाब दिहुनना हरनायखौ नुबाय जोङो थाखो 6आव इंराजियाव बिगियान आरो सानखान्थिखौ साफायनानै हरनाय दा बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद लोगो नांनानै बिजाब राननायखौ बन्द' खालामनानै दोननाय जादों दा बिनि उनाव गभर्नमेन्टजों रायलायनाय जादों दा गभर्नमेन्टआ गावसिनि गेजेराव रायलायफिननानै बेखौ डिसिसन लानायनि बाथ्रा दा नाथाय बिनि उनाव जोङो गभर्नमेन्टजों सावरायनांगौ दंमोनब्लाबो माखासे जाहोननि थाखाय बे सावरायनाया जायाखै नाथाय जोङो बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ जों जि थांखि लादों बे थांखियाव जोङो दङ जोङो मानिया बे इंराजि सानखान्थि आरो बिगियानखौ जि इंराजि फोरोंनाय जों बेखौ मानिनाय नङा दिनै मोनसे बिराद माने सावरायथावना माने टपिक बियो आसामनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव SC-फोराबो दिनै हा बायनायनि मोन्थाइखौ मोनगोन दा बेयाव भिडिअखौ आंबो नायदोंमोन एसे नाथाय आं जेसेबांसिमहालागै नुदों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्राखौ आं होनदों जानांगौ दा नोंथाङा खोनादोंबा नाथाय बियो आनलाखि जागोन आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआ गावहानो मोनसे आयेन दंखायो बे आयेनखौ सिफायनानै सोरबाया बेल्ट ब्लकनि सिङाव हा बायनो मोनगोन बा बेल्ट ब्लकनि सिङाव हाबनो हागोन बा बेयाव नामजारि जागोन दा बेयो इमान गोरलै बाथ्रा नङा नाथाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोङो माहारियारि आफादफ्रा लोगो नांनानै बिनि सायाव खामानि मावनांगौ दङ होननानै आं सानो जोङो गसंथेनांगोन दा गभर्नमेन्टआ गोबां समाव गोबां हाबाफारि लानो हागौ बिथांमोना पलिटिकेलि मटिभेटेड बिथांमोना पलिटिक्सआ जेरैहाय लाब जागोन जेरै लाब जाया बे खामानिखौ मावनो नागिरगोन नाथाय जोङो माहारियारि आफाद हिसाबै बिनि सायाव खामानि मावनांगौ दङ आरो जोङो मावलांगोन BTC-नि सुपार 50नि सायाव सुपार 50 मिन्स दा बेथ' जोबोद मोजां मोनसे हाबाफारि होननानै बुंनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननिसिम साबायखर बावनायखौ हरगोन जोङो आवगोलनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा नाजाबोबाय थादोंमोन APSC UPSCनि एग्जामनि थाखाय बोरैहाय रेडि खालामनो हायो बा बोरैहाय बिथांमोनखौ कचिं होनो हायो जायफोरा एक्सपिरियेन्स दा नाथाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बयबो मिथिनाय बायदियै गोबां रांखावरिनि बेबायदि पुँजि गैया जोंहा जायनि थाखाय जोङो बे खामानिखौ मावनो हाबाखैमोन नै BTC सरकारा बे हाबाफारिखौ लाफैदों जों बिथांमोननिसिम साबायखर बावो मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन
बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।